दिनै शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जिहेतु फैगौ नबेम्बर दाननि 15 आरो 16 जे बड'लेण्ड महाउत्सव हाबाफारिखौ लानानै गुबुन गुबुन जिल्लायाव माने गोजोननि जे मोनसे पिस मिटिं आरो लोगोसे भारतनि प्रधानमन्त्री बिथांमोनखौ जे बरायनाय आरो भारतनि नखर मन्त्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनखौ जे वेलकाम जे हाबाफारि लानानै शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै नैबे धिखियाजुलि शोणितपुर जे साब डिभिजन जे डिस्ट्रिक्ट दा बे टाउन नोगोरनि गेजेरजों जोङो बे रेलि हाबाफारिखौ खालामदों आरो बेजोंनो लोगोसे जों बेहाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद बेहाय बिनि आफादगिरि बिथांमोना बाहागो आरो बेजों लोगोसे दिल्लीयाव जोङो बड'लेण्ड महाउत्सवनि गेजेरजों जि 15 आरो 16 जि जानो गोनां हाबाफारि दा बेवहाय जोङो भारतनि जे प्रधानमन्त्री मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामदों जाहाथे जों हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आरो लोगोसे जोङो वेलकाम खालामदों भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोंनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों दा जोङो बेवहाय राव हारिमु थुनलाइ जों जे बर' हारिया रावावबो थुनलाइयावबो आरो जों कालचारावबो जोङो जौगाबाय दा भारतनि दरबाराव जोंखौ माने गोबां सुबुंफोरा जिहेतु जों मिथिया दा जोङो माने जोंनि भारतनि जे केपिटेल बेनि गेजेरजों जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइफोरखौ जोङो दिन्थिनो थाखाय जों आखायाव लादों आरो दाखालि बावैसो जोंनि माखासे दामजु जानाय गाननाय माखासे मुवाफ्रा जिहेतु जिअ'टेक मोननो हादों जेरैबायदि खाम सिफुं सेरजा जथानि बाथ्रा जों बुङो आर'नाइनि बाथ्रा जों बुङो दख'नानि बाथ्रा जों बुङो आर'नाइनि बाथ्रा जों बुङो जिहेतु बेफोरबायदि जिअ'टेक मोनदों दा बेजों लोगोसे जों जे बिमानि राव रायलायो बेबो मोनसे शिक्षित हाबनो हाबाय जोंनि गौरब दा बेनिखायनो बे हाबाफारियाव भारतनि बिथां नरेन्द्र मोदी भारतनि नखर मन्त्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो लोगोसे भारतनि केबिनेट मिनिस्टार आसामनिफ्राय जे सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसे भारतनि एडुकेशन मिनिस्टार आरो ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार जोंनि ट्राइबेलनि समस्याफोरखौ जितु साननायाव दा बिथांमोनखौ जों गासैखौबो जोंनि हाबाफारियाव वेलकाम खालामदों दा बेनि गेजेरजों जोङो बेहाय रेलिनिबो जोङो दिल्लीयाव रेलिनिबो जोङो हाबाफारि बेहाय जोङो लादों आरो बेजों लोगोसे जिहेतु बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गावनि बर' हारिखौ सिनायथि होनायजों लोगोसे जोङो मोनसे गोजौ थाखोआव दोननो हायो दा बेजोंनो लोगोसे जोङो नैबे 2020 सननि 27 जानुवारियाव जिहेतु मोनसे गोरोबथा जादों दा गोजोन गोरोबथा होननानै बुंदों दा बे गोजोनखौ दिनै सोर लाबोनानै होदों बे गोजोनखौ भारत सरकारजोंनो लाबोनो हादों बिथां मानगोनां नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव मानगोनां बिथां नखर मन्त्रि अमित शाहनि दैदेननायाव बे गोजोनखौ जोंनि गेजेराव लाबोदों दिनैनिफ्राय 2020 सननि सिगाङाव जोंनि बर'फोरनि न'खराव माने मिनिनाय गैयामोन मोखां सुंखे जानानै जोङो थायोमोन जोंनि गथ' गथायफ्रा कलेजाव बा इउनिभारसिटियाव बहाबा फरायनो थाङोब्ला गाबोन मा जागोन मा थागोन बेबायदि सिन्था सरथाया जोंनि बिमा बिफानि गेजेराव थायोमोन दा दिनै बेफोर परिबेखा जोंनि गेजेराव गैला गुबुन हारिफ्रा जोंखौ गुबुन नोजोरजों नायोमोन दा बे गोजोनखौ बिथांमोना लानानै जोंनो फैनो हानायनि थाखाय जों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे जोंनि हाबाफारियाव जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों दा बेखौनो नोजोर लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जिल्लायाव बेबायदि वेलकाम हाबाफारि जों लादों दा बेनिखायनो शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ जों बेहाय लादों शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि शोणितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोंनि शोणितपुर जिल्ला हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दङ जोङो शोणितपुर जिल्लानिफ्राय 200निबो बांसिन सुबुंफोरा जों खुब गाजा गोमजायैनो बे बाहागो लागोन आरो आं खावलायगोन जे जोंनि शोणितपुर जिल्लानि ओनसोलनिफ्रायबो जोंनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे बै बड'लेण्ड महाउत्सवआव माने थांनानै बाहागो लायो खुब गाजा गोमजायैनो गावनि हारिनि हारिमुखौ राव हारिमु थुनलाइखौ जाहाथे दिन्थियो आं बेखौ शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आं खावलायो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जानानै बर' हारिमु साननि गाहाम हामलायथि बावहरबाय जों गासैबो मिथिगौ फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बर दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जथायै गोदान दिल्लीयाव बर' माहारिनि राव हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय स्पर्ट्स अथरिटी अफ इण्डिया इन्दिरा गान्धी इन्दुर स्टेडियामाव
साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादों। बे महोत्सवआव 15 नभेम्बर खालि हादरनि मानगोनां नरेन्द्र मोदी जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन। बिनि थाखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जों गासैबो जिल्ला एबा जे महकुमा लेभेलाव दिनै वेलकाम जे हानजा सुरनाय प्रग्राम सनितपुर दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा आरो जों दुलाराय बर' हारिमु आफाद गासैबो ज' नांनानै दिनै ढेकियाजुलि जे गेजेराव बे वेलकाम जे रेलि बेखौ लानाय जादों। हानजा सुरनायाव जोंनि सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आरो हारिमु जोंहा हारिमु सनितपुर जिल्ला हारिमु आफादनिफ्राय जाबायदि बाहागो लादों आरो दख'रानिफ्राय जाबायदि बाहागो लानानै जा गोजोन जोङो आगान सुरदों रेलि खालामदों बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि खौसेथियाबो बाहाय नुजाथिदों। लोगोसेनो जोंनि जाबायदि मावनो लानाय बे हाबाफोरखौ दिनै जोङो एसेबाबो आवगायगोन होननानै जों सानदों। मानोना जोंहा आसामनि गिबि मन्थ्रियाबो बाहाय मैखोम बाहागो लादों आरो जोंनि फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो बिथांमोना जाबायदि बाहागो लादों आरो प्रमद बर' बिथांमोनाबो जाबायदि बाहागो लादों। लानायनि उनाव भारतबर्षनि प्राइम मिनिस्टाराबो बाहाय जोंखौ गोहोम खोख्लैदों आरो लोगोसेनो जोंनि भारतबर्षनि न'खर मन्थ्रि अमित शाह बिथाङा जोंनि फिरफिलाखौ बिहोगोन। लोगोसे जोङो जोबोद गुबुन गुबुन गौथुमफोरनिफ्राय बाहाय ज' जाहैगोन। लोगोसेनो जोङो 15 खालि जोङो बे सानाव जोङो रायज्लायनो थाखाय खाबु मोनगोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा गोथार बर' थुनलाइ आफाद जोनोम सान 16 नभेम्बर 15 नभेम्बरखौ जोङो गासै दिल्लीयाव थानाय बर' माहारिजों लोगोसे जोङो बुहुमनाङैनो जेसेबां बर' दङ बिथांमोननो जोङो जोंनि बे जौगानायखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो लोगोसे जोङो जोंनि बर' रावा जे सिभिलाव हाबखांनायनि उनाव बेसेबां आवगायदों बियो बेरखांगोन। लोगोसे दा जों नुनो मोनगासिनो दङ 2023 मायथाइनि APSC आनजादावबो दा नुनो मोनदों बर' मिडियामजों फरायनाय गथ'फ्रानो 24 जनहालागै पास जादों। बेखायनो मालाया गुबुना जेखि बुङा मानो जों नुनो मोनगासिनो दङ बर'आ जे जौगादों बियो नुगासिनो दङ आरो बिथांमोननि नाजानाय जाबायदि जोंखौ दैदेनलांदों बे दैदेननायनि जा जोंखौ लामा दिन्थिदों बे लामाजों जों आगान सुरनानै जोङो दासिमहालागैबो जों जौगानायखौ नुनो मोनदों। बेखायनो आरो लोगोसेनो जों आसा खालामदों जोंनि जाबायदि बर' हारिनि आरो जोङो आउटसाइड बिटिआरआव थानाय बर'फोरनि गासिबो समयसाफ्रा जाहाथे जोबलांगोन जों बेखायनो आसा खालामदों आरो बै सुक्तिनि गेजेरजों जाखिनि जोंहा 6.2 फरायसालिनि जेंना बे फरायसालिनि जेंनाफ्राबो जोङो सुस्रांलांजागोन होननानै जों एसे आसा खालामनो हादों। बेखायनो जोंनि बर' हारिनि गासिबो फरायसा आफादनि नाजानाय, बर' थुनलाइ आफादनि नाजानाय, बर' हारिमु दालाइ आफादनि नाजानाय जों लोगोसे गासिबो जोंनि राजखान्थियारि हान्जानि दैदेननायाव जाबायदि जोङो जाफुंनो थांगासिनो दङ बेखौ नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो बर' फरायसा आफादनि जानानै जिल्लानि जानानै जोङो बे गोजोन रिलिजसिम आगान सुरनायाव जोङो बयनोबो जोंनि मेसेजखौ हरदों आरो बयनिसिमबो जों गोजोन हामलायथिखौ बावहरदों। बर' हारिमु आफाद जिन्दाबाद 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 बर' थुनलाइ आफाद जिन्दाबाद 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 हिमन्त बिश्व शर्मा जिन्दाबाद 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 मोदी जी वेलकम वेलकम long live बर' थुनलाइ आफाद जिन्दाबाद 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 बर' हारिमु आफाद जिन्दाबाद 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 दिल्ली चलो दिल्ली चलो दिल्ली चलो दिल्ली चलो दिल्ली चलो दिल्ली चलो
बदले महाचम में दिल्ली सुनो वेलकम मोदी जी वेलकम अमित शाह जी वेलकम नुबाय दा बे लेखानो बिथांनि बे बाहागो लानाया जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि जागोन आरो बे जारिमिनारि दिनखौ जोङो जेब्लायबो गोसोखांगोन आरो जेब्लायबो बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जाफुंसारनाय लाबोगोन जों बेखौ मिजिंथिदों दाख्लै होलांनायालाय चलो बदले महासम में दिल्ली चलो